जों दा बे थावनियाव बड'फा फोथार मुंनि थावनियाव दङ आरो बे थावनियावनो फैबाय थानाय नैबे दाननिनो 13निफ्राय 16सिम 13, 14, 15, 16 मार्च दानाव दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जथुम्मा जागोन। आरो बे थावनियाव गासै बावहाय जोंनि थान्दै मेल, थान्दै बादाजों लानानै गाहाय सायनासालि, बेजों लोगोसे दिन्थिफुंसालि आरो गोबां बावहाय साइन्स एगजिबिसनजों लोगोसे आलादायै बाहाय गुबुन गुबुन हाबाफारि दङ। आरो बेनिखायनो दा बे जायगायाव खामानि सोलिगासिनो दं। पेन्डेल लुनाय, डेलिगेट हल केम्प लुनाय, बायदि गेट बानायनाय, साजायनाय खामानिफ्रा बेवहाय मावफुंजागासिनो दं। रिसेपसन कमिटिया, साब कमिटिफ्रा बेयाव मैखोमै बिथांमोनहा बेवहाय थावनिखौ बोखांनो खामानि मावगासिनो। आरो नोंथांमोन बयखौबो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जोङो बे थावनियाव बड'फा फोथाराव नोंथांमोनखौ लैहोर लैहोरै 57थि बोसोरसालिया जथुम्मायाव बाहागो लाफैनो जोङो खावलायहरबाय।